Hello everyone, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बराय हरफिननाय थाबाय। बिराद गोबाव जाबायमोन भिडिअ लाबोयैया। दिनै लानानै फैबाय भिडिअखौ मोनसे। बेनो जाहैबाय जोंहा दिनै ओंखाम गोरलैनि फुजा दङ आरो। बे ओंखाम गोरलैनि फुजाखौनो आङो भिडिअ लानो होननानैहाय लाबाय आरो। ओमफ्राय जोंहा नै माइनाव लायनो थांदोंमोन। माइनाव माने सिजौ गोदान गायनो थाखाय लायदोंमोन जों बेखौनो ससे माने बरायनो थाखाय थांदोंमोन आरो। ओमफ्राय जों थांगौमानि ससे मोनफैबायानो। स' नायलांबाय थादो लोगोफोर, आं हानायखिनिखौ देखायलांगोन जों माइनावखौहाय माबायदि बरायो आरो सिजौखौहाय माबायदि गायो आं हानायखिनिखौ ट्राइ खालामगोन देखायनो। स' गासिबो नायगोन होननानै आसा खालामबाय। थ' बिदिब्ला जों भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नामा? नायलांबाय थादो बिदिब्ला। नै माइनाव लायग्राफ्रा मोनफैबायमोन। ओमफ्राय नै बे थालिरनि फस्लायावहाय थाबायनाय नुदोंना, बेखौहाय जाय माइनाव लाग्रा एबा सिजौ लाग्रायाहाय हा गानो मोना आरोना जोंनि बाथौ धोरोमावहाय बिदि। ओमफ्राय बिनि थाखायनो बे थालिरनि फस्लाखौहाय बनानै होनाय जायो आरो। ओमफ्राय नै माइनाव लाबबाथाय मोसा मोसा फैयो होननानै खाम सिफुं लालायनानै सोर सोरना बिदि खोन्थाहरबानो जाबाय। गासिबो जाखागोन एक्सुवेलि बाथौ धोरोमावहाय गासिबो बिदिनो जाखायो नङा होमबा? ओमफ्राय नै माइनाव लायग्राफोराहाय दसे जिरायबाय आरोना। बेयाव नुनायफोरा गासिबो जोंनिनो बाहागि गोजा आरो। बिराद मोजां नांदों, मानो होनबा गोबावजोंसो खनसे ज' लोगो मोनलायो नालाय, सब बाहागि गोजा आरो। ओमफ्राय बिसोरनो माइनाव लाबोग्राफोरा थाबाय थाबाय फैना मेंबायना बिनि थाखायनो बिसोरनो साहा होग्रोदों आरो। साहा लोंखांनानैसो आरो बाथौनि जि सिजौ लाबोदोंमोन बेखौहाय गायसिगोन आरो। दिनै मानोबा एकदम इन्टारेस्ट मोन्दों आरो, फेमिलि गोजा लोगो मोन्दों नालाय माबा हाबा बायदिसो मोनगासिनो। बाथौआव नै सिजौ गायनो थाखाय जगार खालामगासिनो। गोबां नेम दङना जोंनि बाथौ धोरोमावहाय, बिदि सिजौ गायबाथाय गोबां नेम थायो। बेखौ जोंनि बाथौ धोरोमनिफ्रा मिन्थिखागोन। स' आंबो बारा मोजां मिन्थिया, अब्लाबो जेखिनि हायो आं बेखिनिखौल' देखायनो ट्राइ खालामो। 이বার 부탁 나간대. 아이고 알겠어. जोङो दा नै मेन बाथौखौहाय खुलुमखांनायनि उनावहाय बिसहरियाव फैबाय आरो खुलुमनो बा बावनो थाखाय। ओमफ्राय नै बिसहरियावहाय जौ नांगौ जायो, जौ ओमफ्राय माइ बेखौहाय आखाइ एवो आरो। ओमफ्राय बोरमा हेगारो बिदिनो। ओमफ्राय नायलांबाय थादो माबायदि खालामो लोगोफोर, आंबो बारा मोजां मोनथिया। स'
जेबो माने सोंनानैबो बुंनाय जायासै नालाय टाइमबो गैया बेनि थाखायनो आं भिडिअ'ल' जास्ट भिडिअ'ल' लानानैहाय देखायनो हाबाय आरो नोंथांमोननिसिम आसा खालामो आरो आं बे गय फाथैखौ लादो नै गिदिरफोर 카메라야. 이거 딱 그거 더 낫고. खुलुमनाय जोबखांजोब्बायना बिनिफ्राय दा जानायनि लाहार फाहार खालामबाय आरो बाजै मोना बिथिंजाय भाजा रानदों आरो फार्स्टआवनोहाय भाजा जाग्रोयो बिनि उनावसो ओंखाम गोरलैखौ जायो आरो थ' गासैबो जिरायबाय भाजा जाखांनानै ओंखाम होखाबाय आरो नै गथ'फोरबो दङ गेदेरफोराबो जाबाय ओमफ्राय मोनसे नेम दङना जोंहा बे ओंखाम गोरलैयावहाय खदाल बुयैनि सिगां जाबा हाथाय गयो होननानै फोथायोना जोंना बर'फ्रा स' आं बे खदाल बुनायखौहाय भिडिअ लानो हायासै आङो जेखिनि भिडिअ लानो हादों नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानैहाय मोजां मोनगोनखौ आं आसा खालामबाय भिडिअखौहाय जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिबो थेंक इउ स' आंनि चेनेलावहाय आरो सोरबाफोर गोदानै फैयोब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां थ' लोगोफोर आंनि भिडिअखौहाय माबायदि मोन्दों कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोसे लाइक खालामना गालांबानो जाबाय आरो स' बिदिब्ला उनावहाय लोगो मोनफिनसिगोन नामा लोगोफोर बाय बाय